भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनैहाय न'आव माइ गायदों आरो दायो आङो बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरो ओरैनोथ' मानसिफ्रा बारा बुरजा गैया ओमफ्राय आङो दा बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। Fai. Ya hai hende. Hai hende. Dari खुलुमबाय आंनि मुङा प्रियुस होननाय गाखोना दे ayo bukan sisa deh nibu yuk nah gana ayo sebilai neng dah ayo Piusa ayo mulai cuman dong ayo mulai sadam kapdeng mandang Nale hai hende दुब्लियाव थांसै जोंहा साहैनो नागिरदों फैथा थांसै साहैनो नागिरबाय ayo गेलेथारलै नोङो ayo uma sendal खुनांगौ दा मम्मी दुब्लि बारि मोनफैबाय आरो साहैनायाव फैदों आरो जोङो दायो थांगासिनो ने मामिजों थांसै ने मिमिया मोसौआ नायलाय ममा नायलाय गायगासिनो मा जाखो बियो हाब्रुसो नै मामिया नालाय ओइ जामा ओरैसो नाहरनै ơi leo bui lah macam buri lah badung salang sini ni salang kena salang ah abia bông xíu phi đừng cay đâu quay cay आखायाव नै ngọखौ दैबाय थादों आखाया सायाबो नै बुरियाबो जोङो मुरि जागासिनो आरो
जागासिनो बुरि मोनजाबाय जाबाय आरो जागासिनो बिराद मोजां बुरिखौ जानो बिराद गोथाव मोनो आङो नै बिसोरबो जाबाय ओमफ्राय आंबो जाबाय जागासिनो नै आसोला बिराद गोथाव मोनजायो आरोना जानै खांख्राइ जामिनि मोनदों माबा गुदुं ओंखारनाय नायनो ओमफ्राय मोनबाय आरो खाबाव खननानै लादों आङो सासे गथ'खौनो माना उन्दै ओमफ्राय बिदिनो खिन्थानो होननानै आङो खननानै लादों आरो गाइस नै आं दायो सासे गथ'खौ सिगिनो बे माबानाय आरो नायलाय नायलाय आयु गथ'आ हाजों मिलायबावो मा खांख्राइ जामिनिखौ जि मोजां नायदावबाय नुवाखै आयै जि मोजां नायखादों गिया बियो जेबो गिया बिराद मोजां हमनानैसो लालायबावो